हेलो एवरीवन फैफिनलायबाय फिन खेबसे बयनिसिमबो गोरबो सिंनि खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय रायजोफोर चेनेलाव आङो बेबायदिनो सम सम भिडिअ लाबोबाय थानाय जाखायो आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनो दा आङो माब्लाबाबो चेनेलाव बेबायदि खावलायफेरनाय जायाखै आरोना थ' आङो दिनैहाय एसे खावलायनो सानदों नोंथांमोना चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय थ' एसे 5,500 कमप्लिट जानो थांगासिनो दङ थ' बेखायनो आं एसे खावलायनाय थाबाय चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामदो आरोना थ' आंबो जेन गोसोआव थुलुंगानाय मोनो भिडिअफोर लाबोनो थाखाय थ' सुंद' आपडेट्स लानानै फैनाय जादों जोङो सावरायलांनि बे सुंद' आपडेट्सनि सायावहाय जोङो बयबो नेनानै दङमोन माने ना तो जितुनिखि पीएम किसाननि 22 नम्बर इन्स्टलमेन्ट बे 22 नम्बर इन्स्टलमेन्टनि सायावनो दिनै एसे सावरायगोन जायफ्रा इन्टारेस्ट मोनो एसे भिडिअखौ नायलांदो आरोना दिनैहाय 28 तारिख आरो बे 28 तारिखआवहाय दिनै राङा हाबनो गोनां जोङो गोबां निउस ओंखारबोनाय नुनो मोन्दोंमोन तो दिनै हाबगोन नामा फैसाया 22 नम्बर इन्स्टलमेन्टनि रांखौहाय जोङो दिनै मोनमारगोन नामा ना मा आपडेट्स ओंखारबोदों तो जोङो बयबो मिथिनो मोन्दों आरो जोङो नुगासिनोखा निउसफोर बेबायदि दिनैनि तारिखआव फैसाया हाबाब्लाबो जोङो माने हलिनि सिगां सिगां फैसाया एकाउन्टआव हाबगोन आरो नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय एफटिअ प्रसेसआ येस जादोंना जायाखै गुगोल्सआव थांदो pmkisan.in आव हाबहैदो हाबनानै जोङो गावबा गाव बेबायदिनो रेजिस्टार जोंहा जितु आइडि थायो बेखौ होनानै जोङो रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होनानै जोङो चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो एफटिअ प्रसेसआ जुदि येस जादोंबा लेन्ड शेडिं जुदि गासिबो अके दङब्ला फैसाखौ मोनगोन आरोना आरो जुदि गैयाब्ला थ' मोननाय नङा थ' जोङो चेक खालामनानै नायदो जोङो अब्लानो मोननो हागोन आरो जायफोरना येस जानानै दं येस जायैयाथ' आरो मोननाय नङा आरोना थ' जोङो नेनानै थानि जोंनो समा खिन्थागोन आपडेट्सफोर फैयोब्ला आङो लानानै फैफिनबावगोन आरोना थ' रायजोफोर आङो दा एसे माने फोथाराव दंफैयो नै माइ आङो एसे नायलायबाय दै सोनानै दोन्दोंमोनलै मैया दैया माने दासिमबो बिसिम सफैयाखैनो माथो नै थ' आङो एसे माने केमेराखौ फिदिंनानै दिन्थिनि दै थ' रायजोफोर नायदो नै आङो एसे माने माइखौ दिन्थिबाय आरोना नोंथांमोननोबो थ' गाज्रि जायाखै माइया माने थ' बिराद बरिया जागासिनो नै ओरैबायदि मोजां जाबोबाय आरोना भिडिअआ बेसेखिनियानोमोन रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोलाव खालामला थ' गोजोन्थों।